खावलायनायाथ' खावलायबायमोन बै सरखारनि समावबो खावलायदोंमोन नाथाय जायासै दाना थगायलांबाय दिनै जों जेब्ला आंबो खुद बिपिएफआव ओंखारो आरोखि जे हाग्रामा सारा आं खावलायबाय थादोंमोन सिगांनिफ्रायनो जोंनो दालां गंसे दोरखारथार सार बिराद खस्थ' जायो रायजो राजा थांलाय फैलाय हान्थिनायाव होननानै ओमफ्राय सरखार दानाय लोगो लोगो आंबो खारदावदों डाइरेक्ट एप्लिकेसन लाना गारहैदों प्रहलाद आदानाव साजेसन लादों बिनिफ्राय थांदों आं देरहासार सारनावबो बेनिफ्राय ओरै गावनाव खोलैहैबाय दिनै आं जेब्ला हैयो अब्ला र' इलेक्सन फैगोरथों एमएलए इलेक्सना जेरै खोथा होदों बेबायदिनो सारा मावफुंना होबाय आरोखि दालां गैयि समावथ' बिराद खस्थ' मोनबाबो जोङो मानो होनोबा स्कुलाव थांनाय गथ'फोर दै बारनाय सोरबा सानस्रिनो हायो सोरबा सानस्रिनो हाया सोरबा दो लानानै बारनांगौ सोरबाया गब'यो सोरबाया बेगानो गलांजायो हाथाय बाजार जानो मैगं थाइगं फाननो लोमजानाय साजानाय लांनो उसुबिदामोन जों बिराद खस्थ' बाजाराव खरस खालामना जानो एखमबा रसा नांनानै थानाङो संख्रि बानलु एखमबा माइरं दैयाबो रसा नाङो माइ गायनानै फुनानै जानो खस्थ' जायोमोन जोङो बेसे गोबावनिफ्राय बेबायदि प्रब्लेमजों गोबावसै बिराद गोबावसै आंनो हाबा जाफैयाखैमोन बेसे न'खर दङ गासै 22 घरसो दं खोमा 22 घरानो ना साबायखर बावबायो थांनाय समाव सरकारनो मिथिहोआखैना मिथिनायाथ' मिथिहोदोंमोन सिगाङावबो मिथिहोदोंमोन अनेक गोबावनिफ्राय मिथिहोदों सरकार जाबोनायनिफ्रायनो सरकारा फैयो मिथिहोयो सरकारा फैयो मिथिहोयो दिनैसो जोङो मोनथिसारनाय बायदि मोनबाय आरो जोङो इलेक्सन समाव दैदेनगिरिफोरा फैगोन ना फैया दैदेनगिरिया बिदिनो अबेबा समाव फैयो सोरबाया बिदिनो अबेबा समाव फैया बायदि दा फैनायानो जाहैबाय मोननायबो जाबाय आरो जोङो गोजोननाय मोनबाय औ बिराद मोजां मोनबाय जोङो औ रायजोआनो ओंखारनानै बानायदों रायजोआवबो औवा दंखायोमोन नालाय बेखौनो होनानै बानायनानै लाबाय खेबनै जाबाय एबारजों खेबसे बोसोरावबो मा सन मोनजाखोमोनथाय बानायनायाव दैयानो लांजोबदों दै लांनानै आरो नैबे एबार समाव बानायनाय जाबाय आरो बोसोरफ्रोमबो बानायनाय जायो आरो बानायनाया बोसोरफा बानायनाय जायाखै ओमफ्राय सेमोनसो बानायदों दरबेसे गामिनि सुबुंफोरा बिदिनो थांलाय फैलाय खालामो बे सालगुरि सिंमारि ओमफ्राय नैबे जोंनि बालाबारि खेला गेलेहैनाय मानाय बै दै बारनानै फोथाराव माबा दंमोन नालाय फिल्ड दंमोन नालाय बाहाय गेलेयोमोन नै दा देग्लाय बोसोरनिफ्राय माबा फिल्डआनो गैला बानायजोब्बाय मालाय दिनै जों गोबाव समनिफ्रायनो गोसो सिं सिं माने दुखुजों लोगोसे ओरै खस्थ' मोनबोबायबो उन्दैनिफ्रायनो स्कुलाव थाङोबा गब'नाय सोरबाबा एगजाम हैनो मोनै बेबायदि जेंनानिफ्राय भुगिबोनानै दिनै बे हाग्रामा सारनि अननायाव दिनै फैनानै माने जोंनि दुखु दाहा माने एकदमबारे स्रां थांनाय बायदि मोनदों आरोखि जों मोननानै जायनि जाहोनाव बे गामियाव दिनैसिम सासेबो गोरों मानसिबो जानो हायाखै प्रब्लेमा बेनो प्रब्लेमा थांलाय फैलाय सुबिदा गैया स्कुल कलेजाव थांनो हाया हाथाय बाजाराव मोजां थांनो हाया माइरं दैरं लायनो हाया समाव बिदिनो सोरबाबा रसा नांनो गोनां जायो सोरबाबा गबोयो आरो जाथाया जाया नङा जालांबाय अनेक मानसि थैलांबाय सोरबा बुरि सोरबा बोराय बे गामिनिल' नङा जेनेबा दस्रा गामिनिबो बे गामियाहाय बे मेनलि बे रडआ ओरै सरायखेला रडनिफ्राय फैनानै ओरै बैग्रिगुरि जाबाय सारागुरि टु बैग्रिगुरि ओरै सथ'सिंमारि एकदमबारे कानेक्टेड जाहैबाय बे थिथागुरिसिम आरो बे मेन रडआ औ दैया देरो मेसें बोथोराव जेनेबा हान्थुसेसो जायो नै दा बोथोराथ' थोरोबनाय जायो हगारोब्ला बै हाला दला गेलनिफ्राय हगारोब्ला बे लोमो आरो सम सम जेब्ला लोमो अब्लाथ' उफाय गैया जानोसै सोरबाबाथ' थांनो हाला बेहायनो थाबाय जाय सानस्रिनो गोरों खुनुरुखुम बारबाय बेबायदिनो बारनानै थांलाय फैलाय हान्था मेला खालामबाय स्कुलावबो थांनो हाला बेहायनो थाबाय बेमार आजार जायोबाथ' गैखाया लांनाय मानायनि राहा बेबायदि गैया बिदिनो खस्थ' मस्थ' सोलिबोयै दिनै बे सरकाराव आरोखि हाग्रामा सारनि अननायाव बिराद गोजोननाय मोनबाय आरोखि जों रायजो राजाफ्रा खावलायनायाथ' खावलायबायमोन बै सरकारनि समावबो खावलायदोंमोन नाथाय जायासै दाना थगायलांबाय दिनै जों जेब्ला आंबो खुद बिपिएफआव ओंखारो आरोखि जे हाग्रामा सारा
आं खावलायबाय थादोंमोन सिगांनिफ्रायनो जोंनो दालां गंसे दोरखारथार सार बिराद खस्थ' जायो रायजो राजा थांलाय फैलाय हान्थिनायाव होननानै ओमफ्राय सरखार दानाय लोगो लोगो आंबो खारदावदों डाइरेक्ट एप्लिकेसन लाना गारायदों प्रहलाद आदानाव साजेसन लादों बिनिफ्राय थांदों आं देरहासार सारनावबो बेनिफ्राय ओरै गावनाव खोलैहैबाय दिनै आं जेब्ला हैयो अब्ला बुंदों र' इलेकसन फैगोरथों MLA इलेकसना जेरै खोथा होदों बेबायदिनो सारा मावफुंना होबाय आरोखि बिनि थाखायनो आं रोजा रोजा एकदम सारनिफ्राय बिराद गोजोननाय जासियो खुलुमो गोसो गोरबोनिफ्राय आरो साफ्रोम जोंनि बेरेगुरि सारागुरि ओरै सथ'सिंमारि बे रायजो राजानि जानानै आं सारनिसिम रोजा रोजा खर' गंग्लायै सिबिनाय थायो खुलुमो आरो जों आसा खालामो बे सारानो अराय सम थाबाय थाथों मोनबाय थाथों बे सारखौनो जेराव उन्नति डेभेलप ओरैबायदि बेना बाथ्राया खम खिन्थु मावनाया गोबां जों नुयो आरो दा बिदिन्थि हिसाबै माखासे मानसिफ्राथ' सा साज्रां बुंलायो फोलायो जेरेखम सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा बेफोरबायदि बुङो खिन्थु खामानियाव गैया हाया खिन्थु सारनिया जेरै बुङो बिनिफ्राय बांसिनसो दा खामानिया मावो होननानै देखायगासिनो दं आरो बेनिखायनो जों साफ्रोम रायजो राजाया बुजिनानै जाहाथे बे सारखौनो मदद खालामबाय थायो बे सासे दा जोंनि बर'नि गेजेराव टप लिडार गोख्रों सैथो लिडार बेबायदि जोंनो लिडारखौ मोनबाय थाथों जों बेखौनो आसा खालामनो आं एसेयावनो हामबाय होनबाय।